गारि मटर सालायग्राफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां नोंथाङा गारि दिहुननायनि सिगां गोबां बार सानग्रो राजा लामायाव गारि मटर नायग्रोमनाया सोलिगासिनो दं नंगौ 3 डिसेम्बरनि सिगां नोंथाङा गासै गारिनि टेक्सफोरखौ होना ला आरो नोंथांनि गारिनि गासैबो फोरमानलाइफोरखौ आपडेट खालामना ला नङाब्ला नोंथाङा जुरिमाना होनांगोन जुदि नोंथाङा गारिनि डकुमेन्ट्सफोरखौ थार खालामनानै लाया अब्ला नोंथाङा जुरिमाना होनांगोन बेनिखायनो नोंथाङा गारिनि आरसी गुबुंले जानाय गारिनि इन्सुरेन्सफोरखौ आपडेट खालामनानै ला आरो फैगौ 3 डिसेम्बरनि सिगां आद्रा थानाय गासै टेक्सफोरखौ होना ला बे हाबाफारिखौ जिल्ला हान्थामेला मावख'गिरिया मावगासिनो दं लोगोसे नोंथाङा गारि मटरनि टेक्सखौ अनलाइननि गेजेरजोंबो होनो हायो बेनि थाखाय नोंथाङा परिबहन.gov.in वेबसाइटआव थांनानै गारि मटरनि टेक्सखौ होनो हागोन गासै गारि मटर सालायगिरिफ्रा नेमखान्थि बायदि गारिखौ सालाय जुदि नोंथाङा हान्थामेला बिफाननि नेमखान्थिखौ मानिया अब्ला नोंथाङा जुरिमाना होनांगोन गारि मटर सालायग्राफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां नोंथाङा गारि दिहुननायनि सिगां गोबां बार सानग्रो राजा लामायाव गारि मटर नायग्रोमनाया सोलिगासिनो दं नंगौ 3 डिसेम्बरनि सिगां नोंथाङा गासै गारिनि टेक्सफोरखौ होना ला आरो नोंथांनि गारिनि गासैबो फोरमानलाइफोरखौ आपडेट खालामना ला नङाब्ला नोंथाङा जुरिमाना होनांगोन जुदि नोंथाङा गारिनि डकुमेन्ट्सफोरखौ थार खालामनानै लाया अब्ला नोंथाङा जुरिमाना होनांगोन बेनिखायनो नोंथाङा गारिनि आरसी गुबुंले जानाय गारिनि इन्सुरेन्सफोरखौ आपडेट खालामनानै ला आरो फैगौ 3 डिसेम्बरनि सिगां आद्रा थानाय गासै टेक्सफोरखौ होना ला बे हाबाफारिखौ जिल्ला हान्थामेला मावख'गिरिया मावगासिनो दं लोगोसे नोंथाङा गारि मटरनि टेक्सखौ अनलाइननि गेजेरजोंबो होनो हायो बेनि थाखाय नोंथाङा परिबहन.gov.in वेबसाइटआव थांनानै गारि मटरनि टेक्सखौ होनो हागोन गासै गारि मटर सालायगिरिफ्रा नेमखान्थि बायदि गारिखौ सालाय जुदि नोंथाङा हान्थामेला बिफाननि नेमखान्थिखौ मानिया अब्ला नोंथाङा जुरिमाना होनांगोन